खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ बरनायनानै लाहरबाय। दिनैनि बे भिडिअ आं मोननैसो आपडेटफोरखौ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम, लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि आइकनाव थुनानै हो। फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। कुवेत हादोराव मोनसे बिल्डिंआव अर खामनाय जाथाय जादों। बे अर खामनायाव सा 40 जन भारतारि सुबुंफोरा खामथार जायो। कुवेतनि खोला आमादि गभर्नरेटनि मागाफ ओनसोलनि गंसे 6 थाला बिल्डिंआव बे अर खामनाय जाथाया जायो। बिल्डिंआव थानाय गंसे ओंखाम संग्रा खथानिफ्राय बे अरा खामबोदों होननानै मिथिनाय जादों। बे अर खामनाय बिल्डिंआव भारत, पाकिस्तान, नेपाल बायदि गुबुन गुबुन हादरनिफ्राय खामानि मावनो महरै थाहैनाय सुबुंफोरा थायोमोन। बुधबारखालिनि बे दुखुनांथाव जाथायाव गासै सा 49 सुबुंफोरा गावनि जिउखौ खोमानानै लानो गोनां जायो। जिउ गोमानांनाय सुबुंफोरनि गेजेराव सा 40 जनानो भारत हादरनि होननानै सिनायनाय जादों। बेनिनो बांसिन खामानि मावग्रायानो केरेला, तामिलनाडु रायजोनि होननानै मिथिनानै मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे दुखुनांथाव जाथायखौनो लानानै भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा मोनसे इमारजेन्सि मिटिं लानानै जाथायनि सायाव सावरायो आरो दुखु मोननायखौ फोरमायो। लोगोसे जाथाय जानाय जायगायाव भारतनि बिदेश रायजो मन्त्रि कीर्ति वर्धन सिंहखौ दैथायहरो। मिथिनानै मोननाय बादिब्ला पीएम मदिआ जाथायाव भुगिनांनाय सुबुंफोरनि न'खरनो 2 लाख राङै अनसुंथाइ होगोननि थाखाय फोसावनानैबो होयो। दुलाराय बर' फरायसा आफादा मुंख्लं सान फालिदों। 12 जुन खालारखालि बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि 37थि मुंख्लं सानजों लोगोसे बड'लेण्ड मुंख्लं सानखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जायो। बड'लेण्ड मुंख्लं सानजोंनो लोब्बा लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जर'खा थान्दै जखनथाइबो खुंनाय जायो। मैयानि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै महारिषि बाल्मिकि संस्कृत इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार रमेश चन्द्र भारद्वाज बिथाङा बाहागो लाफैयो। बाहागो लानानै बड'लेण्ड सोमावसारनायाव जालांनाय मुंख्लंफोरखौ बर'फ्रा अरायबो गोसोखांबाय थानांगोन होननानै प्रफेसार भारद्वाज बिथाङा बुंथियो। बे हाबाफारियावनो जर'खा आलासि महरै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथां आरो थांखिजानाय बुंथिगिरि महरै बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि नीलकान्त गयारि बिथाङा बाहागो लायो। मख'नो गोनांदि मैया मुंख्लं सान फालिनाय सानाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मुंख्लंफोरखौ मान बावनायजों लोगोसे फैबाय थानाय 6 दाननि गेजेराव बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंजोबनो थाखाय खावलायहरो आरो जुदि मावफुंजोबनो हायाब्ला फिन सोमावसारनाया जागोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रोङै बुंथियो। मोनसे सोमोनांथाव जाथाय। बिहावनि 300 कौटि रांनि सम्पतिखौ लुबैनानै बिहामजोआनो बिहावखौ बुथारदों। बे जाथाया नागपुराव जादों। बिहावनि 300 कौटिनि सम्पतिखौ मोननो थाखाय बिहावखौ बुथारनो सुपारि होदोंमोन। थांनाय 22 मे खालारखालि बालाजि नोगोराव पुरुषोत्तम पुत्यवार मुंनि 82 बोसोर बैसोनि सुबुं सासेया गंसे कारजों एक्सिडेन्टआव जिउ गोमायो। ओरैनो नुनायाव बियो मोनसे नर्मेल एक्सिडेन्टमोन, नाथाय जाथाय जानायखौ पुलिस बिफाना नायबिजिरनाय जायगानि सीसीटीवी फुटेजफोरखौ नायनानै बियो मोनसे नर्मेल एक्सिडेन्ट नङा, बुथारनाय जाथायसो होननानै हमनो हायो। बे एक्सिडेन्ट खालामनानै बुथारनायनि दायाव टाउन प्लेनिं बिफाननि अफिसार महरै खामानि मावनाय बिहामजो 53 बोसोर बैसोनि अर्चना मनीष पुत्यवारखौ पुलिसआ हमनाय जायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बुथारनायखौ एक्सिडेन्ट बायदि दिन्थिनो थाखाय गोजाम गारि बायनो बुथारग्रा सुबुंफोरनो रां हरदोंमोन। बे बुथारनाय जाथायखौ गावनिनो हौवानि बाग्रे मुंनि ड्राइभार आरो सानै नीरज निमजे आरो सचिन धार्मिक मुंनि सानै गुबुन सुबुंजों ज'है बुथारनायनि प्लेनिंखौ बानायदोंमोन। मख'नो गोनांदि बुथारनाय जाथायाव लोब्बा थानाय साफ्रोमखौबो पुलिस बिफाना हमजोब्बाय। थांनाय 1 जुननिफ्राय जागायनानै 29 जुनसिम सोलिगासिनो थानाय आईसीसी इन्टारनेशनेल T20 क्रिकेट वर्ल्ड कापआव मैया इन्डियाया इउएसएनि हेंथायै गेलेनानै 7 उइकेटआव देरहानो हायो। मैयानि जालांनाय बे ग्रुप एनि मेचआव इउएसएआ गिबि बेट हमग्रोनानै 20 अभाराव सा 8 उइकेट हगारहरनानै 110 रान बानायो, जायखौ इन्डियाया होसोनानै 18.2 अभाराव सा 3 उइकेट खोमानानै 111 रान खालामनानै देरहानो हायो। मैयानि जालांनाय बे मेचआव अर्शदीप सिंहआ मेन अफ द मेच बान्थाखौ मोननो हायो। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि आपडेटखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय। गोजोन्थों।